Hello friends, good morning. Asa खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ दा PM Kisan 19 किस्तिनि सायाव बिग आपडेट सफैदों बेनो जाबाय पर्टेलाव आपडेट जाबाय 2000 4000 6000 मोनसिगोन आरो गोदानफ्रा मोनगोन ना मोना बेसेबां बारायखो बिनि सायाव डाटा सफैदों जों बेखौ नायगोन आरो बेनो जाबाय FTO yes आरो पेन्डिंआ मानि थाखाय जायो बेखौबो नोंथांमोननो फोरमायगोन दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोजोब आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो नोंथांमोना सरकारि राङारि अनसुंथाइ एबा साख्रिनि सायाव बर' रावजों लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जोङो PM इभेन्ट्सनि अफिसियेल पर्टेलाव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननो लाइभ प्रुफ दिन्थिगोन बेनो जाबाय बेसेबां बेनिफिसियारि दङ दा नै 24 फेब्रुवारियाव नोंथांमोननि राङा हाबसिगोन टाइम ओंखारखाबाय आरो बे टाइमा जाबाय 2 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन दा 19 किस्तिखौ नायदोनै बेसेबां दङ होनोबा मोननो गोनां अल इन्डिया 9.7 कौटि एबा नोंथांमोना मोनदों जे 9 कौटि 70 लाख बेनिफिसियारिस अल इन्डिया मोनगोन अब्ला बारायगासिनो दङ स' बारायगासिनो दङ अब्ला नोंथांमोना जायफ्रा गोदान खालामदोंमोन ना बेयाव मोननाय चान्सआ दङ बेनो जाबाय 9 कौटि 70 लाख बेनिफिसियारिस नोंथांमोना 9 crore 7 नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय नै स' गोबां बेनिफिसियारि दङ जोंनि भारत हादराव स' नोंथांमोना माने मोननो थांगासिनो 19 किस्ति दा बे टाइमा जाबाय 2 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन 2 बाजिनायनिफ्राय 3 बाजि 30 रिंगासिम सोगोन होनना बुंदों बेखायनो खायसे एसे लेट हाबो आरो जेब्ला सोग्रोनाय लोगो लोगो मोनगोन खायसेनाव मेसेज फैगोन आरो खायसे एसे लेट मोनो जेबो जिंगासिनाव गैया ओइदिनखालि जायना नोंथांमोना स्टेटासा गासैबो एक्टिभ दंजोबो अब्ला नोंथांमोना रांखौ मोनबाय थागोन आरो जायफ्रा गासैबो अके स्टेटासखा नोंथांमोना जेबो KYC होनो गोनांथि गैया दा बेनो जाबाय नोंथांमोननि फैबाय थानाय 19 किस्ति पर्टेलाव आपडेट जाबाय बेनो जाबाय PM इभेन्ट्सआव एन्ड बेनिफ्राय स्टेटासखौ नोंथांमोना चेक खालामना लानो हायो जेब्लायबो ID थानांगोन आरो ID गैयाबाबो नोंथांमोना माखासे अपसननि गेजेरजों IDखौ रिकभारि खालामनानै लानो हानाय दङ दा बेनि सायाव भिडिअ गोबां फैखाबाय दा जों PM किसाननि अफिसियेल साइटआव फैबावबाय फिन खनसेबाव जेरावनोखि नोंथांमोना KYC नायनो हायो बा होनो हायो नैबे दासिमबो आपडेट जाथ'वाखै दा बावैनो जासिगोन बाव नाथाय PM इभेन्ट्सआव जाग्रोखाबाय बेनो जाबाय 24 नोंथांमोना तारिखआव मोनसिगोन दा KYC नायनोबा KYCआव क्लिक खालामबानो गावनि IDखौ होनानै नोंथांमोना KYC नायनो हायो FTO खायसे न' दङबा ओरैबायदि जायो माने येसआ जेब्ला रां सोखाङो अब्लासो माने येस जायो दा 17 किस्ति 19 किस्ति नोंथांमोना ओरैबायदि कनफिउज जायो जे जायनाखि रां मोनबाय बिसोरो येस जाना थायो अके बाट 19 किस्तिया बयनाबो दायो न' जागोन मानो होनोबा रां सोआखै जेब्ला रां सोयो अब्लासो येस जाना थायो मेक्सिमाम माने पर्टेलाव एसे लेट खालामो आपडेटखौहाय दा जियानो जा नोंथांमोना लाइभ प्रुफ मोनबाय जे नोंथांमोननि राङा 2 बाजिनाय लोगो लोगो स' नोंथांमोननि एकाउन्टआव हाबनाय जासिगोन बयबो चेक खालामनो दाबाव आरो जेब्ला हाबो नोंथांमोना बख'नो हासिगोन आरो गोदानफ्राबो मोननाय चान्सआ दङ मानो होनोबा बेनिफिसियारिया बारायबाय